दानि रायजो राजाफोरा बेंग्रा नंला सिगांनिया मामोन 2G मोन 2G 3G 4G 5G जाबाय दायो हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि बर' माखासे आइजोफोरा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन दिनै जोंहा माखासे बर' आइजो बा बर' महिलाफ्रा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों बेवहाय मोजांबो बुंलांदों आरो गाज्रिबो बुंलांदों प्रमद बर' सारनि हेंथायै आरो लोगोसे UPPLनि हेंथायै स' नोंथांमोना गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन मानाव गेदेर BTCनि चिफ प्रमद बर' सारा दिनै जोंनि बर' आइजोफोरनि मा गोरोन्थि खामानि मावदों स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन दिनै प्रमद बर' सारा जोंनि बर' आइजोफोरनि गोबां गोरोन्थि खामानि मावदों होननानै दिनै माखासे आइजोफ्रा बुंदों आरो बे गोरोन्थिया मा दिनै प्रमद बर' सारा दिनै गावनि बुंनायखौनो लाखिनो हायाखै बैफोर बाथ्राखौ दिनै बै माखासे बर' आइजोफ्रा बुंदों स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन लोगोसे जोंहा प्रमद बर' साराबो दिनै माखासे जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा होनखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे माखासे बर' आइजोफोरनि जे प्रमद बर' सारनि हेंथायै सोंखारिनाय बाथ्राखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय दिनै बर' आइजोफ्रा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो दानि रायजो राजाफोरा बेंग्रा नंला सिगांनिया मामोन 2G मोन 2G 3G 4G 5G जाबाय दायो होमबा माने जोङो बिपिएफ पार्टियालाय मानो देरहागोन 100% मिथिबाय दायो बेखायनो जोंफोरो इदि जोङो निरा गैया जोंहा ओरैबायदि स्ट्रंआवनो दोङो हाजार महिलाफोराबो UPPLखौ दुखु मोननानै दङ महिलाफोरनोबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै न'खर साखरि होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै जितु साहा गलाफोरावबो सोर क'क्राझाराव थां बिसोरबो गासैबो बुङो बिक्रि पाटा गैला मैगं थाइगं बेपारिफोरानियाव सों बिसोरबो होनो बिक्रि पाटा गैया आगोलाव बिपिएफ सरकार थानाय समावबा जोंफोर इसेब्लाबो जोङो न'खरखौ खुंनो हादोंमोन दायो UPPL सरकार फैनानै जोङो ओरैबायदि दुखुआव दङ ओरैबायदि प्रब्लेमाव दङ होननानै गासैबो बुंजोबदों बेखायनो जोङो बिपिएफ सरकारा फैफिनगोन बेखौ 100% जोङो आसा खालामदों जोंखौ बै समाव होनदोंमोन जेला इलेक्सन फैदों बे समाव जोंखौ होनदोंमोन नोंथांमोननो जोङो न'खर प्रति बेबादि साफा साख्रि होगोन बन दानग्रा मानसिफोरनो 70,000 थाखा जोंनो होगोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन फेरेंगा सारा बिथाङा नंखाय बुंनो हाया जेब्ला जोङो रेल लामा जथेदोंमोन बिथाङा होनदों जोङो बड'लेण्डखौ गोजोन थासारि लाबोगोन जोङो खौसे जा आंनो बुहरखौ हो होनदोंमोन बिथांमोननि बुज्लायनाय बिचार लाबोगोन होननानै जों बिमाफ्रा जों बिफाफ्रा जों दुखुथिया न'खरफ्रा जोङो जिउआव न'खराव जोंनि समाजाव गोजोननाय मोनगोन होननानै जोङो फोथायनायजों बिथांनो जों बुहर होनानै बिथांखौ जों देरहाहरदों दिनै बिथाङा जोंखौ उल्थायै नायनो नागारै दिनै जोंखौ गाख्रेबनोसो हमदों बिथाङा बर' बिमानिफ्राय जोनोम जायाखैमोन खोमा बिथाङा गुबुन जाथिमोन खोमा ना जोंनो गुबुन जाथि जों 4Dनिफ्राय फैनायमोन नामा जोंनि मानसि जेबो दा दोनहै
मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय बुजिखाबाय मिन्थिखाबाय दिनै जोंनि बर' आइजोफ्रा दिनै मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना गासैखौबो खोनाखाबाय नायनानै अब्ला रायजोफोर स' आङो बेवहाय एक्सप्लेन खालामनो आंहा गोनांथि गैलिया होननानै आं सानो मानो होनोब्ला नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै थारैनो बुजिखाबाय नङा होनब्ला अब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।